dङ दा भिडिअ खालामनो ओंखारबोदों सोर सोर आंनि भिडिअखौ नायदों नायबाय थादो सोर आलासि मारोना जोंनियाव अदालगुरिनि नोंसोरबो सिनायखायो बे मानसिया Theo theo vô thầy thương đi xa fैनानै ओरैबायदि मोजां मोनदों ना गोजोननाय मोनदों सिख्लाफोरखौसो बारा नायानथाय सिख्लाफोरानो गैया बुरि बुरिसो लोगो फैलाय सफैनानै नेरानो गैयामोन आफाय लोगोसे दं हाय नारुto हाय कालारफुल ने गाबोन कालारफुल जागोन नो आरो दाबो सानसेबो फैदिया गलाब बिबारा हायनाय नांगौमोन फैदो गलाब बिबारानो गैयाबा बेयाव गलाब बिबार बेखौ गाबोन बनायनोसैमोन नोंसोर साथामजों मर्निं वाकआव थां गाबोन हौवाफोर गोजा नैबे गार्डेनाव बानायनोमोन नो गलाब बिबाराहाय गार्डेनाव गोसायावबो दङ ना हाथाया आंना माराम दाननो बेहाय गय जानाया बे आंबा एसे सिख्लाफ्रा गावदां जासुला गावदां ओइ जासुला हाथाय मारामसो जासुला हाथाय माराम ओइ सालाया गोजाजों फाग्लासो हानसै नैलाय सानैनाबो गोजाखा लिपस्टिक फुननाय बायदि ने गोजाखा लिपस्टिक फुननाय बायदि जा बेखौ ना माथो गोजा गयनि खालायाव थायाबा मोजां नुवा ओमफ्राय देखायबावसा खनसेबो प्रमद हेलौ सना बाजायनो हेलौ जोंनाव आलासि फैदों दे पियार जासुलामोन ओमफ्राय बिसोरजोंनो बिराद एसे इन्जय खालामदों आरो ना लामानै आइना जासुला हेलौ होनो दे एसे हेलौ वेलकाम बोरै खबरफ्रा लोगोफोर मानला चेनेलाव नामा मानला मुनला नि चेनेलाव इउटिउब चेनेलाव मानला मानलुसो मानला मानलि आसु आथिं बायदि मानला मानलिनि चेनेलाव ने मानलुनायनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ मानलुनायसो होनबाय आंखौ वेलकाम मानलुनायसो होनबाय आंखौ अननायहाय थारमाने जों फार्स्ट लोगो हमनायाव बियो ओरैनो मोखां लोगो नुलायाखैमोन आरो ना मानला मानलि होनोमोन बायदि आं लाय फैनायाव ओरै खुरलां खालामोना बिनिफ्रायनो मानला मानलि होनदोंमोन बियो आंखौहाय आंनि माबायाव लाइफआव थाबाय थायोमोन बाल बियो बेसारा वार्स टाइम नांगौ होननायखाय जानुवारिफोराव आंनिया 1K जादोंमोन 1K बिनि उनावहाय बोरै मा खर' मिदिंनोसै ना मानोसै साबसक्राइबारफ्रा 13K जाबाय औ ओमफ्राय फेसबुकआथ' फेसबुक आयौ खर' गाज्रि हेन्दाव खुबाय फेसबुकआव बोलो नांखाया दे एसे गाजाल' माबानांगौ बानायनांगौ इन्टारेस्टिं फेसबुकआव थेंक इउ दे लोगोफोर आंखौ अनसायनायनि थाखाय बारो फुदुंमोननो बारहो नै आंजों हाबा जाबाय गैलामोनलै आङो माबा खालाम